आरो फिसायाबो आंखौ जेरैबायदि अनो बेबायदि अनगोन आंबो फिसायखौ जेरैबायदि दा अनो बेबायदि अननो हानायनि आं ओंखायनो दिनै आं गोसो गोरबोजों हौवाखौ आं खुलुमनायजों आं दिनै आं फिसायखौहाय आजावना लाबाय आं जेबो होनो हायाखै अब्लाबो आं अननायजोंनो हौवा माखौहाय बरायना लाबाय आरो सानैनि सायाव गोरोबनाय गैयाब्ला बे मालाबाबो जाफुंखाया ब्रेन्डनि दं आरो ना नाइकिनि दङ औ नै नाइकी औ बेक साइडआव नै आच्छा डिजाइन गोनां पुमाबो दं आरो ना पुमाबो दं पुमानिबो वाव जोंनाव दख'ना थागोन ओमफ्राय ब्लाउस थागोन ओमफ्राय बिदिनो गासिबो मोनजोबगोन आरो ना स्टेज माने जोंना बुस्थुआ सफैथ'वाखै फैगासिनो दङ आरो ना बोराया 100 थाखा लाबोनायाव आं 50 थाखा दोननाय जादों मर्दान जुट फैबायना गोदान बोथोर गोदान जमाना फैबाय खुलुमबाय लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअआवहाय दिनै आङो दंफैयो मालिभिटा बाजाराव मानि थाखाय दंफैयो नोंथांमोना नायलांदोल' आंनि उनाव दङ मोनसे गोदान स्टोर जायखौ बुंदों माइनो स्टोर माइनो स्टोरआ सिम्पल माइनो स्टोर नङा बिनि उनावहाय गोबां जारिमिन दङ अब्ला भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जागायनि लोगोफोर दा नैबेवहाय नोंथांमोना नुदों बिथांमोननि मण्डलिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लादों बाहागो लानायजों लोगोसे बेवहाय इसोरनियाव आरज गाबनायजों इसोरनो गथायग्रोनायनि गेजेरजों नैबे गोदान माइनो स्टोर बेखौ मालिभिटानि बागमारा बाजारावहाय दिनै बेखेवनाय जासिगोन अब्ला लोगोफोर नैबेनो जाबाय बिथांमोननि बिल्डिं बे गावसिनि अन बिल्डिंआवनो नैबे स्टोरखौ बिथांमोना बानायदों दा फिथा हानायनि गेजेरजों बेखौ बेखेवनाय जासिगोन दे लोगोफोर बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बे दिनैनि जिथु न' फोथारनायनि मुङाव जिथु फिथा बे फिथाखौ आङो हानो आवगायबाय येस लोगोफोर अब्ला फाइनालि बेखेवजानाय जाबाय नैबे गोदान स्टोर जायखौ बुंदों माइनो स्टोर नायदिनि दा सिङावहाय गोथार दै सारस्रिबायनो फालुक बिथाङा बे बेखेवनायनि मुङावनो बेयाव बाहागो लागिरि बिथांमोननि थाखाय बे एसे जानाय मिस्टि आरो बुजिया साहा बेफोरखौ बानायनाय जादों बेखौ जानो जासिगोन आरो जों अब्ला लोगोफोर बेनो जाहैबाय ने जोंहा बर' सासे आइजोनि माने बिजनेस जागायनाय जोबोद गोजोनथाव बेयो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट मालिभिटानि माने इन्डियानि जोबथानाय गामि ससे थांब्लानो भुटान मोनबाय गोबाङा मिथिखागौ माइनो स्टोर जेरावहाय गाननाय जोमनाय बेसादफोरखौ बिथांमोना बेयाव फानगोन बेखेवनायाथ' जानानै थांबाय नोंथांमोना नुबाय फिथा हास'नाय मानाय दा बिथांमोनजोंहाय सावरायगोन नोंथांमोननो खोन्थाजोबगोन आङो दा नैबे मालिकआ नैबे नै मालिक होनांसिगोन बिगोमा बिखुनजो जायो आरो आङो नै बरायनो नागिरदों हामबायसै दा बे जाहैबाय बेनिफ्राय नोंथांमोना आं डिटेल्सखौ होगासिनो दङ हाबलांग्रोनि सिङावहाय दा नोंथांमोना नुबाय दानि मडार्न जुगनि गाननाय जोमनायखौ लाबोनाय बायदि जों नुनो मोन्दों मडार्न जुगनि दानि ओमफ्राय नै ओरैहाय थाबाय सेटआपआ नैबे जाबाय नै जिरायग्रा ओमफ्राय नैबे माखासे बेसादफोर दं मा मोना बेखौ आं सोंना खोन्थागोन आरो माखासे लेडिस सिंग्रिफोरनि गानग्रा जोमग्रा बेबायदि आरो दा बेनो जोबोद गोजोनथाव मेनलि बेखौ स्टार्टआप खालामदों जोंहा बिखुनजोफोरासो बिथांजोआ माने सासे आइजो जानानैबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि सा ओनसोल गोथौ जायगायावहाय बिल्डिं लुखांनानै बिजनेस सेटआप खालामनाय बेखौहाय बयबो हाया माखासे मानसिफ्राल' हायो माबोरैहाय हायो बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ दा नैबे बिजनेस सेटआपनि जाहैबाय मेन आं दहाय खोन्थानाय बायदि नैबे जायखौ आं बिखुनजो जायो बेनो जाहैबाय बेनि अनार नैबेयो ओमफ्राय बेनि हासबेन्ड जायखौ आं बिहाव जाहैबाय नैबे जाहैबाय बिथाङा औ आइमोननि नामाखौ मा होनोमोनलाय
माइनो बसुमतारी बसुमतारी माइनो बसुमतारी ओमफ्राय बे जाहैबाय बिहावफोर नै आंनि नामा गुलाब बसुमतारी गुलाब बसुमतारी ओमफ्राय नैबे फिसाला बाबु बे जाहैबाय बिथांमोननि फिसाला मा नाम मोनलाय बाबुनि रिंखां बसुमतारी रिंखां बसुमतारी फरायगासिनो दा फाइनाल इयार कलेज डिग्री फाइनाल इयार औ बिए नामा बिए औ दा बेफोरबायदि न'खरबो खुंगासिनो दं गथ' गथायफोरखौ फोरोंगासिनो दं मोजां कलेजफोरावहाय ओमफ्राय नैबेबो थाफागोन ने माबाया नैबेखौ मा जागोन ना बिबोनां जाहैसिगोन ओमफ्राय नोंनि मा जायोमोनलाय बियानै फंबायनि फिसाजो बिदानि फिसाजो बिदा असेनि फिसाजो जाहैबाय दखानाव मेनेजार बेनो मेनेज खालामगोन बिराद मोजां मेनेजमेन्टआ बेनो खालामगोन मा मोनलाय नामा खुलुमबाय औ आंनि मुङा मिस आनुके ललिता नार्जारी औ आङो माने उनावहाय आंनाव मोनसे चेनेल दं आरोना द नार्जारी फेमिलि होनना बुङो माब्रै द नार्जारी फेमिलि आं बेयावबो एसे एडभार्टाइज बायदि होगोन आरो बेयाव आपडेट होबाय था द नार्जारी फेमिलि बेबायदि आरो दा द नार्जारी फेमिलि माने गासै नार्जारिफ्रा सापर्ट खालामदो बेनि चेनेलखौहाय नार्जारी फेमिलि नालाय नार्जारी न'खरनि मोजां जाबाय दा बिराद गोजोननाय मोनदों ओनसोलाबो मोजां मोनो जोंनि बर' हारिनिफ्रायनो बेफोरबायदि ओंखारबोनानै आरो बेबो सासे आइजो जानानै बेफोरबायदि आवगायबोदों आरो बिजनेसखौहाय खालामदों बेनो जोबोद गोजोनथाव आरो दावगानांगौ जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो दा बिजनेसावहाय बारा आइडिया नलेज गैयामोन गोदो बर'फ्रा दा आस्ते आस्ते बेबायदिनो ओंखारबोगासिनो दं बिजनेस खालामनोहाय दा बेनिखायनो आं बुंनाय बायदि बर'जों बर' सापर्टखौथ' खालामखानांगौखा गोजाननिब्लाबो जुदि मालिबिटाफ्राव बेरायफैयोब्ला नैबे दखानावहाय निस्सय खेबसे हाबनानैहाय गाव गावनि चइसनि बायदि थिखांनानै लानानै थांनो हागोन गानग्रा जोमग्रानि ओमफ्राय बबेबा मोनसेखौहाय दा नैबेयाव लाइनाव दोननायखौ जोङो माखासे कालेक्सन नुदों बेफोर माबायदि कालेक्सन बेखौ जोंहा बिबोनाङा खोन्थाथोंसै दा मा कालेक्सन नोंथांमोना थिखांनानै लाबोदों बर्थमान जोंनावहाय दा ब्रेन्डनि दं आरोना नाइकिनि दङ औ नाइकी औ बेक साइडआव नै आच्छा डिजाइन गोनां पुमाबो दं आरोना पुमाबो दं पुमानिबो वाव माने मर्दान जुगनि गोजा मर्दान येस मर्दान कालेक्सन मोजां नोंथांमोननो मा कालार नांगौ मा ब्रेन्ड नांगौ प्राय दं आरो दानि कमन ब्रेन्डखौ थिखांना लाबोदों आरो नोंसोरो गोदान ब्रेन्डबो दंजोबो नै गोदान मोना फेन्डि आच्छा औ मोजां जोब नै बेल' नङा बयसफोरनि नङा नै ओमफ्राय गर्ल्सफोरनि बेयो गथ'फोरनि ना माने 12 इयार्सनि गोजौ बा आच्छा बेबायदि मिड सेक्सन मथा मथि 10 बोसोरनि गोजौनि बिसोरनि गथ'फोरनि आरो बेयो बेलाय मोजाङै नायनो हागोन ओमफ्राय ओरैबो दङ कलार टी-शार्ट औ शार्ट दं नेटप्लेनिबो दं नै माने एक्चुअली बिराद मोजां आरोना नै गथ'नि बिराद स्मुथ गाननो थाखाय नंगौथ' कम्फर्टेबल आरोना नै नोंथांमोना दांनायबानो आन्दाज नंगौ गोबानो माने गरम बोथोरनि थाखाय मोजां आरो बियो बेलाय बेखौनो खावलायनाय थाबाय खेबसेबाबो भिजिट खालामफैदो जोंनि दखानाव औ नंगौ नोंथांमोना नैबाव ट्राइ खालामनानैबो लांनो हागोन माने नै जोंहा ट्रायल रुम बानायना होखानाय जादों ट्रायल रुम दंखायो आरो नै ट्रायल रुम आयना होथ'वाखै दंखायो बेलाय ट्रायल रुम दंखायो नुवाखै नै माने स्टान्डार्ड आरो दा ट्रायल रुमा बागमारा बाजारावहाय गस्ला दखानाव ट्रायल रुमा बेनो फार्स्ट औ ओमफ्राय आरो उनावहाय कालेक्सनफोर थिखांबावगोन माबायदि जोंनाव दख'ना थागोन ओमफ्राय ब्लाउस थागोन ओमफ्राय बिदिनो गासिबो मोनजोबगोन आरो ना आस्ते माने जोंना बुस्थुआ सफैथ'वाखै फैगासिनो दङ आरो ना माबाबो बे फुटवेर सेन्देल जुथा माने साइड बेग वमेन्सफोरनि थाखाय बे थाजोबगोन आरो फेल'फोर दं नै लोगोफोर माने सोरबाफोर माने ओरैबायदि जायो आरो ना साइजआ गेदेर जायो ओमफ्राय माने बुस्थुखौ फसायो ओमफ्राय साइज गेदेर बिदिबाबो जेबो प्रब्लेम गैया माने एडजास्ट खालामना हरगोन आरो आच्छा सुसेबनानै हरनाय मानायफोरखौ मावना हरगोन अन दा स्पट आच्छा ओमफ्राय ब्लाउस एरिबो माने आंथ' दा जास्ट डेम'नि थाखाय आं ब्लाउसखौ खालामनो हायासै माने
उनावहाय आस्ते आस्ते आङो अनलाइननि गेजेरजों खिथाना होगोन आरोना हा बेखौ नोंनो सुखागोन नामा औ माने बे एक्सपार्टखा जाहैबाय टेलरिंनिबो एक्सपार्टखा बेबायदि आरो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों चेनेलनि लिंकखौहाय चेक खालामनो हागोन नै बेफोर जाहैबाय नै हिनजावसा गथ'फोरनि थाखाय मोजां क्वालिटि बेफोरो नै दा गुबुनफोराव जोंनि सा ओनसोलाव मोननाय नङा नै बेयाव मोनगोन आरो नै टाउन गिदिर गिदिराव फानग्राफोरखौनो लाबोखाबाय नै टाउन गिदिर गिदिरावसो मोनोना बेफोरखौहाय नै बेलाय ओमफ्राय ओरैहाय जोङो माखासे हिनजावफोरनि कुर्ति ना मा होनो बिदि नुनो मोन्दों नै बेफोरो माबायदि क्वालिटिफ्रा दामफ्रा बेथ' जोंना मिडियामानो औ बाजारावहाय मा रेटआव फानो जों बै एखेखौनो लानाय जादों औ बिराद कटन गुसु कटन जोब बेफोरो ना कटन जोबनै माने दा नैबे बोथोरजों मिलायनाय जाहैबाय बेफोरो सामार कालेक्सन कटन माने सुथिबो होनो दांखौनो नै बेफोरबायदि दङ नै दा बेखौहाय अनलाइनाव अर्डार खालामोब्ला समाव साइज बाइसनि खोथा थायो फिटिंनि खोथा थायो दा बेवहाय एखे ट्रायल रुम दंखायो गाननाय फैनानै लांनो हासिगोन सिख्लाफोराबो नै ओरैबो दङ गोजौआवबो दङ गोजौआवबो नै बेलाय गोजौनि बेलाय ओमफ्राय ओरै नायदो नै शार्ट कालेक्सन सेंग्राफोरनि थाखाय बा हौवाफोरनि थाखाय मोजां मोजां कालेक्सन बेनिफ्राय जोङो बिबोनाङा नैबे स्टरनिफ्राय माबा मोनसे आंनो होनो नागिरदों गोजोननाय थाबाय मा होनो नागिरदों आं नायगोन दानो लोगो लोगो नोंथांमोनाबो नुगोन आरो थेंक इउ सै माने जों लिंहरनाय बायदि गुमैया माने एक्सेप्ट खालामनानै फैबाय आरोना बिनि थाखाय रोजा रोजा थेंक इउ सै आरो नोंथांमोनाबो नायलांदो अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना होदो आरोना औ दे चेनेलाखौ आं बुंबावनि द नार्जारी फेमिलि डिसक्रिपसनाव दंखायो दे दा आंनोहाय गिफ्टआ नैबेखौ हरबाय नैबे माबानिफ्राय स्टरनिफ्राय माइन' स्टरनिफ्राय बेखौ नोंथांमोननोबो आं शेयार खालामखानोसै नायखानोसै औ बिराद मोजां नै माने आंखौ नायनानै माबायदि मिलायगोन बेखौ नायनानै हरखाबाय आरो बिसोरो नै कुलनो मोनसे शार्ट दिस इज फ्रम माइन' स्टर नै वा बिराद मोजां आफायानो ओरै गोलाव दिन्थिथ'दो दे नै बेबायदि नै दा लाइटफोर मोजां गैयिखाय मोजां नुवाखै जानो हागौ आं उननि भिडिअफ्राव गाननायाव नुखागोन नोंथांमोना आंखौहाय बेलायनि स' थेंक इउ सै माइन' स्टर आंनो बे गिफ्टखौ होनायनि थाखाय दे दा नैबे जोंनि अनार आइमोन ओमफ्राय ओरै नानि थाबाय नै बिबोनां ओमफ्राय दा जों एसे मिथिनानै लानायसै माने बर' आइजोआबोदि बेफोरबायदि आवगायबोदों जोंनि आइ बिखुनजो होननांसिगोन दा दिनैहाय बेफोरबायदि गोथौ गामियावहाय बिल्डिं लुलायनानै मोनसे स्ट'र बा दखान बिजनेस खालामफैनो हाबाय दा बेफोरावहाय माबायदि नाजाबोनाय बा मा हिस्ट'रि दं खुलुमबाय आं सोमदोन इउटुब चेनेलाव आं खुलुमहरनाय जासिनाय हरबाय ओमफ्राय नैबे आंनि काहिनिया जादों बिराद आं दुखुजों फैदों मानो होनब्ला आं सानसे समावहाय जानोबो गैयामोन आं बे समावहाय ओरैबायदि खस्थ' जादोंना फुङाव जाला बेलासियाव गैबावोमोन ओरैबायदि काहिनि ओमफ्राय जोंनिथ' हौवाया ओरैबायदि जों सानैजोंहाय हौवा हिन्जाव हाबा जानानै जों न'आवनो थानो मोनखायाखै ओरैबायदि समस्या ओमफ्राय ओरैबायदि समस्यायावहाय बोराया आंखौहाय नागारनानै थांबाय इदिनो दंफां इदिनो खुन्दा सालायनायनि गारियाव ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैजोंसो फैखायोमोन ओरैबायदि खस्थ'जोंहाय ओमफ्राय आं सानसेखालि सानबाय आरो नै बोराय मा बेब'स्था खालामबावनाय इदिबायदि थालाथ' जों जानाय नंलिया मोनसे राहा मोनसे बेब'स्था नागिरदोनि जों संसार जानायखौहाय जोंहाथ' बोराय बुरैल' नङा गथ'फोरबो दं जालांनांगौ फोरोंलांनांगौ दे मोनसे आइडिया खालामदोनि बोराय होनबाय आं ओमफ्राय बोराया बिदिनो खुन्दा गारिखौ गारनानै दस्रा टेंकि गारि होननाय थाव टेंकिखौहाय सालायनाय जादों आरो सासे मालिकनि दारैहाय लिंहरनानै सालायनाय जादों ओमफ्राय बेनिफ्रायनो दिनै एसे गाबोन एसे आङो बोराया 100 थाखा लाबोनायाव आं 50 थाखा दोननाय जादों 50 थाखा लाबोनायाव आं 10 थाखा 20 थाखाबो दोननाय जादों ओरैबायदि समस्या रांनायाव फैसा बासायनायाव आं ओमफ्राय थाइबायावबो मालाबा थाइथामबो दोननाय जादों बे समावथ' थाइसेनि थाइनैनिबो बिलो दंमोन ओमफ्राय ओरैबायदि समस्या आंनियावहाय बिदि फैदों मालाबानि समाव ओंख्रि
जों ओंख्रिबो बायना जानो गैया आंनियाव बिदिनो खस्थ' जाबोनानै दिनै एसे गाबोन एसे बिदिनो बुथुमिन इसोर अननायजोंहाय खस्थ' जोङो आङो एसे दोनबोनायजोंहाय नै दिनै इसोर अननायजों बेबायदि खस्थ'जोंहायनो दिनै फाउन्डेसन थिखांजेनबाय आङो ओमफ्राय फाउन्डेसन थिखाङैबो 2016 ओमफ्राय फाउन्डेसन थिखांनानै दोनबाय ओमफ्राय एसे बुथुमो गाबोन एसे बुथुमो बिदिनो खालामै दिनैहाय इसिबाङाव सफैबाय आरो जोङो माने गावबा गाव दिनै दुखु खालामनांगौ खस्थ' खालामनांगौ खस्थ'नि फिथाइया नै दासो जालांसिगोन आरो जोङो गोदोनि समावहाय थाइसे थाखा थाइबा थाखा 10 थाखाखौनो जोङो बिराद गिदिर सानोमोन जोंहा आखायावहाय 100 थाखाबो गैबावोमोन बे समाव ओरैबायदि समस्या खिन्थु दिनैहाय जोङो 500 थाखाबो दिनै जोंनि आखायावहाय लास्टिं जाले मानो होनब्ला मर्दान जुग फैबायना गोदान बोथोर गोदान जमाना फैबाय गोदोनि जमाव थाइसे थाइनैखौ भेलु लाबो नै दा 500 लाबो भेलु गैले आरो बेखायनो लोगोफोर जों दा मा खालामनांगौ आइडियाबो बाहायनांगौ नलेज बाहायनांगौ मोनसे गियान बाहायनांगौ इसोरा जोङो गियानबो होदों नलेज होदों नालाय माबेजों मा खालामना मोजां जागोन बेखौ जों खालामनांगौ आरो थाइसे थाइनै बोरायालाय हौवा मानसिया खामायनानै होफैगोन बिसोरलाय हाग्रायाव थांगोन मैयाव थांगोन खिन्थु हिनजावफ्रा आखाइयावहाय जोङो आथिखे लानांगौ आरो जों मा होनो आखाइयाव लानांगौ हमथानांगौ थाइसेखौनो थाइसे बाहायनांगौ खस्थ'खौ खस्थ' होना लाबानो सिगाङावहाय खस्थ' जायो दुख जायो उनाव सुख मोनो आरो जों गोदो दुख जाबोबाय हागौ होनजासे उन्दुवाखै जायाखै लोङाखै उन्दुनो लुबैला उन्दुनोबो मोनाखै बेरायनो लुबैदों बेरायनोबो मोनाखै जों माबा मोनसे गाननो लुबैलाबो गाननोबो मोनाखै बे समाव जानो लुबैनायखौ मोनजायाखै ओरैबायदि समस्या आरो आंनि समस्याया मबेनि समाव आं सानो मालाबा आं मारै हाबा जाखैदि एसेबां समस्या दुखु आंनि जायगायावहाय रावबो दाजाथोंसै बेबायदिबो समाव सानोमोन आरो आं खिन्थु इसोरा आंखौहाय एसेबां अननानैहाय दिनै बेबायदियाव सफैहोबाय आरो लाबोबाय बेबायदि जोङो नाजानांगौ नाजानाया थानांगौ मानसिनाव नाजानाया थायाब्ला जेबो जोंहा जाया बेखायनो जोङो दा बे जोंनि बे माबा चिरां डिस्ट्रिक्टआव बुंब्लाबो जाबाय ओमफ्राय बे जागाय जों मालबिथा बागमारायाव दा निसिमा बागमारा ओनसोलावहाय दा बेबायदि बिजनेस बर'नि गेजेरावहाय गैया दा गैयिनि गेजेरावहाय जोङो गावजों गावनो फालांगि एसे खालामनोहाय सेस्था खालामबाय आरो आं मोनसेबोनो मोनजोबनायनि जोङो जास्ट बङाइगाव थांनांगौ गुवाहाटि थांनांगौ बेबायदि ब्रेन्डनि गस्लाफोरखौ लायनो थांब्ला जोङो गारि भारा बेसेबां थाङो 500निलाबो डाइरेक्ट बायनो हाबाय मा नांगौ मोनजोबगोन नोङो सासे हौवा मानसिया मा गानो हिनजाव मानसि लेडिस मानसिया मा गानो बेखौ मोनजोबगोन नै गेजेरनि रुमाव आं सानदों केफे बानायनो होननानै इयावबो मोनलांगोन जानाय लोंनाय फारसेनिफ्राय मोनलांगोन खमि जानाय नङा आरो जेबो गाहायाव गस्ला थागोन ओमफ्राय सेकेन्ड रुमावहाय जानाय लोंनाय थागोन आरो गोजौनिहा नायलांबावनायसै मोनजोबगोन फैबानो मोनगोन आरो ना मा बुस्थु नांगौ नोंथांमोना खोनाखाबाय बेनिफ्राय आं मोनसेल' खोथाखौ बुंनो सानबाय बर' आइजोफोरनि थाखाय बा जिखुनु आइजोफोरनि थाखाय जे माने सेभिंसआ बिराद इम्परटेन्ट हौवा मानसिफ्रा माने बाहेरायाव थांगोन खामायनानै लाबोगोन दा बेफोरखौनो एसे बासायनानै फैसाखौ सिखोमानानै सेभिंस खालामनांगौ दा सेभिंसनि खोथाखौनो बिराद माने जोंनि आइ बिखुनजोआ बुंदों दा सेभिंसआ बिराद इम्परटेन्ट फैसाखौ जमा खालामनाय बासायनाय 100 थाखा लाबोनो 50 थाखा दोननाय दा बेफोरबायदिजोंनो खस्थ'यैहाय आस्तेयैहाय जाबोनाय ओमफ्राय जाबोयै दिनैहाय नै बेफोरबायदि सेटआप मोनसे गिदिर बिजनेस सेटआप खालामफैनो हानाय अबस्था दा जानो हागौ नोंथांमोनाबो बेफोरबायदिखौ नायनानै सोलोंनो हागोन दा नैबेनो जाहैबाय नै बिहावफोरा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिखुनजो दा एसे माबायदिहाय नोंथांमोना जयै मिलायलायबोनानै दिनै बे अबस्थायाव सफैदों बेखौ एसे फोरमायनानै होदो आं दिनैहाय खुसि मोनदों आंनि श्रीमाना आंनि हौवाया जेनेबा एसेबां दुखु खालामनानैब्लाबो खस्थ' खालामनानैब्लाबो आंखौ दिनैसिमावबो दुखु होआखै खस्थ' होआखै गावगानो सान हरलाबो उन्दुआ जाया लोङा आंखौ बेबायदि अननायजों थाखा फैसालाबो आङो होजोबनानै दोननो होननानैब्लाबो एफा खस्थ'जोंब्लाबो दिनै बे जायगायाव आंखौ हिनजावखौ आलो गोजानै दोनबाय बेबायदिनो अराय समावहाय आंनि हौवाया दिनै जेरैबायदि दोनदों दासिमाव ओरैबायदि दोनलांगोन एबा आंखौ अनलांगोन
न'खरखौ बेबायदि डेभेलप खालामनांगोन दुखुआव सुखुआव जों हौवा हिन्जाव जेरैबायदि दा दङ ओरैबायदि अराय समाव थांथों होननानैहाय आं भरसा लाखिबाय आरो फिसाइयाबो आंखौ जेरैबायदि अनो बेबायदि अनगोन आंबो फिसाइखौ जेरैबायदि दा अनो बेबायदि अननो हानायनि आं ओंखायनो दिनै आं गोसो गोरबोजों हौवाखौ आं खुलुमनायजों आं दिनै आं फिसाइखौहाय आजावना लाबाय आं जेबो होनो हायाखै अब्लाबो आं अननायजोंनो हौवा माखौहाय बरायना लाबाय आरो गोजोननाय थाबाय राजाफोर बिदिनो बयबो हौवा हिन्जाव जों मिलायना थानांगौ ओंखायनो बेखौनो रायजोनि सिगाङाव बेखौनो आं माबा बरायना लाबाय बेनो आरो बेनो माने जेराव अनलायनाय दं बेयावसो जौगानाय दं हाजार नोङो टेकनिक माबा मोनसे बाहाया मानो जुदि हौवा हिन्जाव सानैनि सायाव गोरोबनाय गैयाब्ला बे मालाबाबो जाफुंखाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा साननाय हनायाबो जाफुंनाय नङा दा हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनायानो सबे बयनिफ्राय देरसिन होमब्लानो आवगायलांनो हायो दा बेखौनो बिथांमोना जोंनो दिन्थिदों बिहावफोर आरो बिखुनजोफोरा बेबायदि दा बेखौ न'खर जानायाव संख्रि बानलुनि एसेयाथ' जाखायो औ खिन्थु गोरोबलायफिननायासो आसल खोथाया बेनो दुखु लानाङा औ निमाहा होलायनांगौ अनलायनांगौ बिराद मोजां कापोल बिसोरो बेस्ट कापोल होनांसिगोन मालिबिटायावहाय बास